हाय लोगोफोर, नै दिनैहाय जोङो बरजरा गेटआव दंफैसै आरोना। दै बारज्रुमनाय नायफैदों जोङो बरजरा हाजोआव। बे गेट आरो दै जोङो हाबलांसै, नोंथांमोनाबो नायफालांबानो जाबाय। नै लोगोफोर, जोबोद समायना नुयोना भिउखौ। हाजोआ सोरगिदिं सोरफालि हाजो आरोखि ना, जोबोद समायना गोथां नुलाय नुवाखै। आरो बेराफारसे नामायावनो नाय ओरै साइडआव जोबोद समायना रमायना दुब्लि दं आरोना, माइ गायगासिनो दङ। दैज्लां बोथोर नालायथो माइ गायबाय दङ हनै मानसिफोरा। जा मोजां नुयो आरोना लोगोफोर। वाव, नोंथांमोनाबो नायलांफाबानो जाबाय आरोना जोंजों लोगोसे। आङो सेमोनबो फैखांबाय आरोना, आरो दिनै खनसे नायलांबावनोसै। गारि पार्किं मोनफैबाय लोगोफोर। गारिखौ बेवहाय दोननानै जों थांदिनि आरोना। ससे थांबानो मोनसिगोन दै बारजुमग्रा जायगाखौ। नोंथांमोना सोरबाफोर फैयाखैब्ला, नायफैनो गोसोब्ला नायफैनो हागोन। नुफेराखैब्ला फैनानै नायफैदो आरोना। नै आइ लाभ बरजरा लिरनाय दंखायो। लोगोफोर, हाजोआ जोबोद मोजां मोजां जुनारफोरनि सावगारि दंजोबो आरोना इयावनो। दाउ दङ, गासिबो दंजोबथारो नै लोगोफोर। नायलाय लोगोफोर, जोबोद समायना नुयो आरोना। नै जुनारफोरखौ माबायदि आखिनानै दोनदों। अन्थाइ गिदिर गिदिर दाउनो दाउ बायदि रोखोम रं बिरंनि जुनारफोरनि गाब आखिनानै दोनदों। बाटारफ्लाइबो दङ। दै बाज्रुमाव फैदों ने? वाव, दैया बिराद गिदिर जाबाय नै, अखा हादोंमोन ना। आङो बिराद स्पिडाव होबाय आरोना, बाराद्राय गोलावद्रायबा नायनो मोजां नुवाना, बेनिखायनो आङो खरा होबाय। नै जोबोद मोजां सावगारि आखिनानै दोनदों अन्थायावबो। आङो ओरै फारसेथिंजाय नायलांबाय थानोसै, लोगोसे नोंथांमोनाबो नायलांफाबानो जाबाय। नै दैया बिराद मोजां बोहैबोदों गेजेर हाजोआवबो आरोना, मन्दिर सेराव बे। नैबेहाय मन्दिर मोनफैबाय आरोना, नै मन्दिरनि साइनबर्ड दंखायो। बे मन्दिरा शिब मन्दिर खोमा, आरो मा दंथाय, जिखुनु आङो शिब मन्दिरनि साइनबर्ड होनाय नुदों। सिनेयाव दं आरोना, बेनार होदों। वाव, नै दैया जोबोद मोजां बोहैदों आरोना गोजौनिफ्राय। जा समायना नुखायो नै। बेयावनो दुगैयो दिनैहाय, माने मानसिफ्रा खम नालायथो मानसिफोर जाथ'वाखै, दा टाइमबो जायाखै। जोङो 11 टाइमाव फैदों नालाय। नै बेयाव दुगैनायफ्राथ' अखा हागाबा जायगायानो मोनलाया आरोना बेवहाय। दा अखा एसे थाइफ्रिनायनि थाखायनो मानसिफ्रा एसे खम जादों आरोना। रबिबार बृहस्पतिबार बेयाव बांसिन मानसि जायो नालाय। जोंना राजाया दुगैग्रानावाबो दुगैसिगोन, दुगैथ'वाखै, बिसोर दुगैजोबलांगोन आरोना। जोंहा दुगैला, ओरैनो बेरायनानै दै बोहैनायखौल' नायनानै थांनोसै, गिदिंफिनलांसै। बारा गोबावबो थाया आरोना, दसे सम। Like and subscribe जाओ ना। रबिबारजों बांसिन मानसि जायो होननाय खोनानो मोनदों आरोना। बिदि टाइमाव फैफेरनायबो जाखायाखैमोन। सिगाङाव फैदोंमोन बै बोसोराव आरोना, दाबायदि टाइमावनो फैदों। वाव, बिमा फिसा राइस जादों जोङो। Hello, hi. Đúng rồi, đi nè. Kiba lôi lộc. Khá লাগে। Kiba khá có solo lại không được. Hello भाई, আপনারা লোক এসো কিবা খানা খাবো। Thằng xin sẽ ra là cái phần ra hả? Có đâu. Đang không phi đâu.
माने आङो दखानाव हाबनायाव दखान सिङाव गान दामदोंमोन नालायथो गान दामनायखाय आङो मिउट खालामनानै लानांबाय आरोना न'आव फैनानैसो आङो नै रायज्लायनो सोसननांबाय बेयो मोनसे पिसआवनो 5 रुपिस जाहैदों पक'रिया जों जानानै लाबाय आरोना दावदै जाबाय पक'रि जाबाय आरो सब जाबाय आरोना आलु सब जानानै थांसै जों खारबाय आरोना नै रायज्लायदोंमोन बाय फैलाव नुखायदों फट'खौनो लानो लाजियो बे फट'बो लाया जेबो लाया फट' लानो थिनबाबो बे रावबो गैला इ समाव नैसो मा लोगोफोर बरजरानि आइला बरजराया जों बेहायनो बाय बाय लासिगोन लोगोफोर थांबाय थानोसै जोङो न'सिम बाय बाय